दिनैनि ब्लगा हस्पिटालनिफ्राय अमा रिजेक्ट जाबावोनो बिहावसोआ मैया मैसो बेदर जाहोनो होनना लांदोंमोन आं गैया मोनजायासै दिनै अमाखौबा प्लेट मोनथामसो मारिखादों प्लेट मोनथाम मारिखादों जोंना बिहावसोआ बया इन्टारेस्टखा ओमफ्राय खापसे मारिबोबाय मेगना मोख्रेब जाबोबावदों मालाय मेगना मोख्रेब जाबोबावदों बिहावा जोंनिया हाथारला बियो नोंखादों बियो आंखौ गाज्रिया सोरो गाज्रि मानसिया हाथारला बियो नोंखादों बियो नुबाय नै न'आव थांना फैबाय हरनै हरथाम जाफैबाय बिबोनांनि आथिं माबा जादोंमोन ना बावहाय फैदोंमोन आरोखि दा ओंखाम जालायनि बेमारिनि माबायावहाय नोंनिया मा जादोंमोन बेयाव सोनाया नोंनिया इउरिक एसिड ना मा चेकआप खालामबाय खालामबा गाबोन हमनांगौ डाक्टारखौ मुलिखौ बेलेगसो हरनो खोन्थाखाना खिन्थु हरब्लाबो बिबोनाङा हस्पिटालाव दंमोन नालाय दा सिभिल हस्पिटालनिफ्राय थांनो ओंखारबाय हरबो थोबाय ओमफ्राय बिहावजोआ एसे लोंना माबा खापथामसो लाना फैदों बैसो जानाय मानसि ना बेसेरा अयथासार खामानि मावखौबो माने एसे लोंना फैदों बियादैनि निदानाव गसंदों बेसेरा लिंहरबानो फैयो आरोखि काजलगाव बजार धालिगावथ' नङा बरतला अभार ब्रिज मोनबाय बियो इउक' बेंक ओमफ्राय नैबे साइडजों हटेल फिसाफोरबो दङ ओरै गालैथ' मुस्लिम जोबखासो जेखियानो जादोला हस्पिटालाव थांदोंमोन बिबोनां माने गैयि मानसिफ्रा माने एसे लोमजाब्लानो बिराद खस्थ' मोनो आरोखि थाखा फैसानि फारसेनिफ्राय एभ्रिथिं बिराद निदान गोग्लैदोंब्लाथाय रावबो गसंफाखाथारो देरखाया दानो जादोला नै ओरैबायदि ख्रि लाइटआ मोजां नुयो मोनाब्ला ओमफ्राय बैयाव स्ट्रिट लाइटखौ होआखैना बिदि आथिङा बिराद कन्डिशना गाज्रि बेफोरबायदि जायोमोन माथो होनना बुंना फेरेंगानावसो थांनांसिगोन एसे नांलाय मालाय मा बेनिया बान्देल दङना लाइटआ बा गोगोमथार नैबे जाहैबाय माबा माबि बुस्थु ओंखारो जिनिस गोबां दालां बै गोजौआव मोजाङालाय आङो खेबनाय जायासै मानो रायज्लायहरनाय जादों जियानो जाया मानो फैबाय न'आव थांगासिनोबो दङ आंनि बिदिनोसै मानोना होमबा मानसिनि जिबन माब्लाबा गाज्रि बेनोसै बेफोरजोंनो सोलिनांसिगोन आरो सानफ्रोमबो जे मोजां जानांगौ बे नङा दुखुबो थानांगौ सुखुबो थानांगौ एभ्रिथिं बेफोरनो आरोखि लाइफ इन्टारेस्टआ बेफोरनो आरोखि दा जेरै नै बेंटल गेट मोनबाय बारा गोलाव खालामला दिनैनि ब्लग फिसाया बेनोसै बारा इनफरमेसन बा माबा मोनसे गैया दा ओरैनो जास्ट माने ब्लगखौ लाबोयैया गोबावसैमोन नालाय ओंखायनो लाबोनाय जाबाय लोगोफोर ब्लगखौ बाहायनो दोनथ'बाय बाय बाय